Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ एकदम सरप्राइज दङ दिनैनि भिडिअआ फार्स्टआवनो खोन्थाखाबाय आङो बे सरप्राइजखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय नै बे सरप्राइजआनो जाहैबाय मा सान्दुं थारदो नोंथांमोना जे आंखौ बुंबाय थादोंमोन नानिया बहा थांदो होननानै नै बेनो न'हा थांदोंमोन इयो ओमफ्राय दहाय लाबोखाबाय आङो आरो जों गाबोनो गुवाहाटीनिफ्राय न'आव थांफिनगोन ओमफ्राय दायो जोङो फेन्सियाव दंफैयो सरप्राइजआ बेनोमोन आरो ना आं सरप्राइज होनबाय थानाया न'आव थांदोंमोन इयो आंखौ गारनानै आंबो बिराद मिस खालामदोंमोन आरो आं मिथिनाय बायदियै नोंथांमोनाबो बिराद मिस खालामदों नानिखौ मिथिबाय नोंखौ खालि गासिबो कमेन्टआव सोंहरबाय थादों मा नानिया माहा थांखो होननानै हाबा जाहैबायदां होनना सानदोंमोनदां आरोना इसोरो जेबो नङा दायो थांगासिनो नायलांबाय थादो नै दायो आङो फेन्सिनि एमएस बेग हाउस होननायावहाय दङ बेवहाय बिराद माने फेन्सि हिल्सफोर सेन्डेल्सफोर मा नांगौ फुटवेर सब मोनो आरोना नोंथांमोनाबो फैबानो जाबाय बाट एसेबां इदि क्वालिटिया एसेबां गाज्रिद्रायबो नङा आरो एसेबां माने बरियाद्रायबो नङा आरो मानो होनबा बेथ' ब्रेन्डेड नङाना जेनेबा माबा मोनसे श'रुमफोरनि जेनेबा सेन्डेल बा हिलफोरनि क्वालिटिया एसे बेलेग जायो खिन्थु बेनियाबो लाइक मोजाङानो गाज्रि नङा आंनि थाखाय माने बे डिपेन्ड खालामा जे ब्रेन्डेड नंगौ नङा बास आं मोजां नुबाय लागोन बेखौनो नांगौबा 100नियानो जा 200नियानो जा बा 5000 6000नियानो जा लागोन आरोना खिन्थु बेनि माने 10,000नि बारा दामनि गानफेराखै आं 10,000नि शु गानफेरदो बाट बेनि बारा गानफेराखै ओमफ्राय 200निबो सेन्डेल गानफेरदों 100निबो गानदो दिफिन हावाइफोरा 100नोसो लायोदा बिदि गानदो आरो खिन्थु आंनि थाखाय मा माने दाम गोसा बा खम दाम बिदि नायनानै गाना जेनेबा जिखौ मोजां नुयो दाम जा खम जा लायो आरो गानो कितना नंबर चाहिए था ना 8 नंबर हाँ पिंक कलर में होगा पिंक कलर तो ले ओमफ्राय आं बारा देखायबाय थायासै माखो बायखो जिखुनु नानिदो आंदो माबा माबि बायबाय देनां गानबाथाय खोन्थासिगोन आङो माहा बायनाय इदि होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो दायो थांगासिनो रुद्राक्स मलावहाय नानिनो आंनो फैबाय बिराद गोबाव जाबायमोन आङो फार्स्ट टाइम आंनि आइफोनखौ रुद्राक्सआवनो बायदोंमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं फैया नै नानिबो आसुगुरखौ बेयावनो बानायजानोसै नायनोसै माबायसा जायो ओमफ्राय आं माबायदि बानायहोआ चुज खालामबाय थादोंमोन कनफिउज जायो माने साननानै फैखायाबाथाय आरो गोदान फैबाय थायोना जेनेबा डिजाइनफोरा बा कालार्सफोरा ओमफ्राय आङो जाय बिथांमोना मिथिया आं बिथांमोनखौ बुंनो सानो नेल एक्सटेनसन खालामबा जेबो प्रब्लेम गैया गासिबो खालामजायो आं सिगांनि भिडिअआवबो खिथाखांबाय बाट माने जाय बांसिन न'नि खामानि मावो ओंखाम संनाय खुरनाय माने इबायदिफोरा माने खामाबा मोजां जायो होननानै आं सानो मानो होनबा खस्थ' जागोन ना आरो जाय लाफेरा बेथ' कम्फर्ट जानाय नङा बेबायदि आरो ओमफ्राय लायोबाबो एसे गुसुं लाजागोन आरो नेल एक्सटेनसन खालामनानै जुदि गुसुं लायोबा जेबो लाब गैया माने नेल एक्सटेनसन खालामनायनि लाबानो
माने मिनिंगानो नुजाफैनाय नङा आरो बेबायदि ओमफ्राय आरो जुदि कमफर्ट जायोबा आरो हेन्डेल खालामनो हायोबालाय लाजागोन जेबो नङा बेखौ 20 डेजफोरावनो लावो जायनि आसुगुरा थाब थाब लावो बेथ' 20 डेजफोरावनो रिफिलिं खालामनांगौ जायो आरो रिफिलिंनि भिडिअखौ माबायदि मा खालामो आं बेखौ डिसक्रिपसनावहाय होना होगोन सिगांनि आंनि प्रिभियास भिडिअफोराव दङ सिगांनि भिडिअफोरावहाय स' नायलांबाय थादो एसे माने जोंनाय नो दायो आङो आइथिंखौ खामजागोन आंनि आइथिंखौ ओमफ्राय जेनुखा बे आखाइनि नेल एक्सटेनसनखौ बोरै खालामो थिग बेबायदिनो आथिंनियाबो सेम आरोना फार्स्टआवहाय एक्सटेनसनखौ लागायग्रोयो ओमफ्राय बेनि उनावहाय गासैयावबो लागायखांनायनि उनावहाय बेखौ बिदि गोलाव गोलावैनो दोना माने आं जेसेबांखिनि लुगैयो बेखौ सोंगोन आरोना जाय बानायग्रा ओमफ्राय नोंथांमोननि गोसो बायदियै बेखौ बेसेबांखिनि गोलाव नांगौ बेखौ बुंनानै दोनबानो जाबाय आरो ओमफ्राय आंनि कालार चुज खालामनायखौ मोजां नुदोंना नुवाखै माने आङो बे मा होनगोन सिलभार बा स्टिल मा कालार होनगोनथाय बेखौ लाबाय आङो ओमफ्राय दायो अलमस्ट कमप्लिटआनो जाबाय मोजां नाङो आरोना माने आथिंनिखौ खालामबाना नेल एक्सटेनसनखौ माने मा मोनसे प्रफिट जायो आथिंनिया बारा थाब थाब लावाना ओमफ्राय गोबाव सम थायो आरो ओमफ्राय दायो नै मयस्चाराइजार फुनगासिनो नेलावहाय माने बहुत माबा माबि बाफारिं खालामनाय जायोना बेयावहाय एसे उइक जानो चान्सेस थायो जेनेबा आसुगुरा गाज्रि जानायनि बेखायनो बे मयस्चाराइजारखौ फुनबाथाय मोजां जायो ओमफ्राय नै आखाइनिखौ देखायनो नागिरबाय थादो फकासानो जायाखै र' एइलाय दासो जाबाय मोजां नुदोंना आथिंनि आखाइनि बेलेग बेलेग होबाय आरो आं जोंबाय दायो थांनोसै
ओमफ्राय नोंथांमोना सोंहरबाय थायो बेसे लायो नै आं दिनै बिल जितु रिसिप्ट बेखौनो देखायबाय स थेंक इउ स माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय